हेलो स्टुडेन्ट्स वेलकाम बैक टू गोरलै सल्युशन चेनेल गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो फोरमायहरनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों दि जोंनि गोरलै सल्युशन इउट्युब चेनेला फार्स्ट अनलाइन कम्पिटिशन खुंनो नागिरदों आरो बे फार्स्ट अनलाइन कम्पिटिशनाव जायफोर खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव गोसो दङ जे आं खन्थाइ आवरायनो गोसो दङ बेबायदि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव गोसो थानाय फरायसाफोरा बे अनलाइन कम्पिटिशनाव बाहागो लानो हागोन आरो बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव जायफोर देरहागिरि बिथांमोननि थाखाय जोङो बान्था होनाय जागोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लाना गासैबो इनफरमेशनखौ कम्पिटिशननि गासैबो इनफरमेशनखौ नोंथांमोना मोन्थिनो हागोन स' जोङो गाहाय खन्थाइ आवरायनायखौ मोननै बाहागोआव राननाय जादों आरो बे जाबाय क्लास 7 निफ्राय 10 सिम आरो गुबुन मोनसेया जाबाय क्लास 1 निफ्राय 6 सिम आरो क्लास 7 निफ्राय 10 सिम बेवहाय खन्थाइनि मुङा होनाय दङ मालाय नङा लिरगिरिया जाबाय रुपनाथ ब्रह्म आरो बे क्लास 7 निफ्राय 10 सिम जाय बयनिख्रुइ साबसिन आवरायनो हागोन बेखौ जोङो साथाम बेवहाय सेलेक्ट खालामनाय जागोन आरो बे साथामनि थाखाय मोनफा मोनफा बान्था होनाय जागोन गुबुन फारसेथिं बे क्लास 1 निफ्राय 6 सिमहालागैबो बेवहाय खन्थाइनि मुङा दङ मोदै आरो लिरगिरिया जाबाय इसान मुसाहारि आरो बेवहायबो बयनिख्रुइ साबसिन जानाय साथाम बादायगिरिफोरनो बान्था होनाय जागोन स' नोंथांमोना गासैबो बे अनलाइन कम्पिटिशनाव बाहागो ला गोसो गुदुं जायफोर बादायगिरि अनलाइन कम्पिटिशनाव बाहागो लानो गोसो गुदुं दं बिथांमोना बे खन्थाइ आवरायनायाव बाहागो लायोब्ला जों जोबोर मोजां मोनगोन आरो बिथांमोननि थाखाय साबसिन जानायफोरनो जोङो बान्था महरै बे 7 निफ्राय 10 सिम आरो 1 निफ्राय 6 सिम गासै जोङो साथाम सायख'नाय जागोन आरो जोङो गासै 6 देरहागिरिफोरनो जों बान्था होनाय जागोन बेनिफ्राय दा नेक्स्टआव खन्थाइ आवरायनाय समाव मोन्थिनो गोनां मोननैसो नेमखान्थिफोर दङ जायखौ नोंथांमोना बेवहाय स्क्रिनाव नुनो मोन्दों बेवहाय नाम्बार 1 आव गिबियावनो गावनि सिनायथिखौ मोजाङै होनो नाजाब्लानो जाबाय नोंथांमोना खन्थाइ आवरायनायखौ जागायनायनि सिगाङावनो गिबियाव नोंथांमोना गावनि मुं बेनिफ्राय नोंथांमोननि स्कुलनि मुं बेनिफ्राय थाखोनि मुं बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ बुंब्लानो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना खन्थाइखौ स्टार्ट खालामब्लानो जाबाय गुबुन फारसेथिं नोंथांमोना खन्थाइखौ आवरायलांनाय समाव आव फाव दिन्थिनानै आवरायनो हायोब्ला जोबोर मोजां जायो हमना ला नोंथांमोना खन्थाइजों गोरोबनाय माखासे एक्सप्रेसन जेरैबायदि मालाय नङाजों गोरोबनाय बेवहाय खन्थाइखौ फरायलाङोब्ला नोंथांमोना मोन्थिनो हागोन माबायदि रावजों माबायदि बाथ्रायाव जोङो एक्सप्रेसन माबोरै जोङो फोरमायनो नांगौ बेखौ खन्थाइयासो दिन्थिगोन स' नोंथांमोना आव फावखौ दिन्थिनानै होयोब्ला मोजां मार्क मोननो हागोन नाम्बार 3 आव दङ खन्थाइखौ रोखायै गोरोन्थि गैयाजासे आवरायोब्ला मोजां जायो आरो बेबो नोंथांमोननि मार्क मोननो हेफाजाब होयो स' नोंथांमोना एसे क्लियार भइस खालामनानै बा रोखायै जेबो गोरोन्थि गैयाजासे आवरायब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव बादायगिरिफोरखौ माबोरै सायख'नाय जागोन स' बेवहाय नाम्बार 1 आव दङ बिजिरगिरिनिफ्राय 60 नम्बर थागोन नाम्बार 2 दङ फेसबुक लाइकआव जोङो 20 नम्बर होनाय जादों आरो बे फेसबुक लाइकखौ नोंथांमोननि जा भिडिअ हरनाय जोंनिसिम दैथायहरनाय बे भिडिअखौ जोंनि अफिसियेल फेसबुक पेज गोरलै सल्युशन बेवहाय होनाय जागोन आपल'ड होनाय जागोन नोंथांमोननि भिडिअखौ आरो बेवहाय नोंथांमोननि भिडिअआ जा बेसेबां लाइक मोनो बे हिसाबै जुदि बयनिख्रुइ बांसिन मोनोबा 20 नम्बर थागोन आरो थिग बिदिनो नोंथांमोननि फेसबुक पेजाव होनाय जा भिडिअफोर बेखौ जुदि शेयार खालामोब्ला बा शेयार खालामनाय अनजिमाया गोबां जायोब्ला बेवहायबो मार्क थागोन आरो बेवहाय जोङो 20 नम्बर लाखिनाय जादों जायनो हाइस्ट मोनगोन बे जाबाय 20 नम्बर होनाय जागोन स' बे जाबाय फेसबुक लाइक एन्ड फेसबुक शेयाराव गासै 40 नाम्बार आरो बेवहाय 60 बे गासैजों लोगो नांनानै गासै 100 नम्बर एबा 100 जौखोन्दो नाम्बार थागोन आरो बेनि 100 नम्बरनि मादाव जायनो बयनिख्रुइ हाइस्ट मोनगोन एबा बयनिख्रुइ 100नि मादाव जायनो हाइस्ट मोनगोन बिथांमोनखौ जोङो सायख'नाय जागोन बेनिफ्राय 5 नम्बराव दङ बादायगिरिफोरखौ जायखिजाया साबसिन आवरायनाय थाखो 7 निफ्राय थाखो 10 सिम 3 आरो गुबुन फारसेजों थाखो 1 निफ्राय थाखो 6 सिम 3 सायख'नाय जागोन गासै जोङो 6 सायख'नाय जागोन साबसिन जानायफोरनो जोङो बान्था महरै होनाय जागोन स' बान्थाखौ नोंथांमोननो बे भिडिअनि जोबथारनायाव नोंथांमोना मोन्थिनो हागोन बेनिफ्राय दा मोन्थिनो गोनां मोननैसो बाथ्रा दङ मोननैसो खालार दङ बेवहाय नाम्बार 1 आव दङ भिडिअ
दैथायहरनायनि जोबथा खालारा जाहैबाय 30 जुन। नोंथांमोना 30 जुनसिमहालागै भिडिअखौ हरबाय थानो हागोन। भिडिअखौ गासैबो समावनो दैथायहरनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 3 दङ भिडिअनि फेसबुक लाइक एन्ड शेयारखौ 5 जुलाइ 2020सिम साननाय जागोन। 5 जुलाइनि उनथिंजाय फेसबुक लाइक एन्ड शेयार जाब्लाबो बेखौ साननाय जानाय नङा। नोंथांमोना बेखौ हमनो हाखाबाय जानांगौ। 30 जुना जाबाय लास्ट डेट आरो नोंथांमोना 30 जुननि उनथिंजाय हरब्ला जानाय नङा, बेखौ जों लानाय नङा। आरो नोंथांमोननि जा जोङो फेसबुक पेजाव जा नोंथांमोननि भिडिअफोरखौ होनाय बेनि जा लाइक आरो शेयारनि अनजिमाफोर बेखौ जोङो 5 जुलाइसिमहालागै साननाय जागोन। आरो 5 जुलाइनि उनथिंजाय नोंथांमोननि भिडिअआ जुदि फेसबुकाव लाइक आरो शेयार मोनब्लाबो बेखौ जोङो साननाय जानाय नङा। गुबुन फारसेथिं बेवहाय बादायगिरिफोरनि गासैबो खन्थाइ आवरायनाय भिडिअखौ जोंनि इउटुब चेनेलनि अफिसियेल फेसबुक पेज आरो फेसबुक ग्रुपआव होनाय जागोन, बेखौ आं नोंथांमोननो बुंखाबाय। बेनिफ्राय नोंथांमोनाबो जइन जाहैनो हागोन। बे भिडिअनि डिसक्रिपसनाव फेसबुक पेज आरो ग्रुपनि लिंक होनाय दङ, बेवहाय थांनानै नोंथांमोना जइन जानो हागोन। बेनिफ्राय देरहागिरिफोरनि मुं फोसावनाय आरो बान्था होनायनि खालारखौ माब्ला होनाय जागोन बेनि बागै दासिमबो खालार थि खालामनाय जायाखै। बेनि बागै नोंथांमोननो जोंनि चेनेलजोंनो खबर हरनाय जागोन। जों दासिमबो माब्ला बान्थाफोरखौ होनाय जागोन एबा बे देरहागिरिफोरनि खन्थाइ आवरायनायाव देरहागिरिफोरनि मुंफोरखौ माब्ला फोसावनाय जागोन बेखौ दासिमबो जोङो थि खालामनाय जायाखै खालारफोरखौ। नोंथांमोननो बेनि सोमोन्दै जोंनि चेनेलनि गेजेरजोंनो आपडेट होनो नाजागोन। बेनिफ्राय दा बेवहाय नुबाय नोंथांमोना मालाय नङा खन्थाइ, बे जाबाय जायफोर क्लास 2निफ्राय 10 थाखोसिम फरायगासिनो दं बिथांमोना बेखौ आवरायनो नांगोन। बेनिफ्राय बे जाबाय खन्थाइ। बेनिफ्राय गुबुन फारसेथिं जायफोर थाखो 1निफ्राय थाखो 6नि गेजेराव फरायगासिनो दं बिथांमोना बे मोदै खन्थाइखौ आवरायनो नांगोन आरो बे खन्थाइखौ लिरदों इसान मुसाहारिया लिरदों। बेनिफ्राय नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजाङै फरायना नायब्लानो जाबाय। गुबुन फारसेथिं दा जोङो बान्था महरै बे नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों टि सार्ट। जोङो फार्स्ट टाइम हिसाबै जोङो टि सार्टखौनो नोंथांमोननि थाखाय बान्था महरै होनाय जागोन आरो उननि समाव जों बिदिनो जोङो साबसिन हामसिन जोङो बान्था होनो नाजागोन। जोङो स्टार्टिं हिसाबै बेबायदि बान्थाखौनो जोङो फोसावथ'बाय आरो उननि समाव जोङो बेबायदिनो नोंथांमोननि थाखाय जों कम्पिटिसन लाबोगोन आरो बे कम्पिटिसनाव नोंथांमोननि थाखाय जोङो बांसिन मोजांसिन जोङो बान्था फोसावनो नाजागोन। स' आसा खालाम नोंथांमोना गासैबो कम्पिटिसनाव बाहागो लागोन आरो जोङो बादायनो नांगौ जे आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ मोनथिनाया मोजां जे जोङो जायखिजाया कम्पिटिसनावनो बाहागो लानो नांगौ। देरहानाय आरो जेननाया थाखाय जोङो मा खालामनांगोन, जोङो गासैबो कम्पिटिसनावनो जोङो बाहागो लानो नांगोन देरहानाय जेननाया थाखाय। स' बे मोनसे बाथ्रा। स' आसा खालाम नोंथांमोना गासैबो बे अनलाइन कम्पिटिसन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लागोन। स' आरो भिडिअखौ नोंथांमोना गुबुनफोरनोबो शेयार खालाम, जाहाथे गुबुनफोराबो मोनथिनो हायो आरो गुबुनफोराबो बे गोरलै चेनेलाव फोसावनाय अनलाइन कम्पिटिसन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव गुबुनफोराबो जाहाथे बाहागो लानो हायो। स' बेबायदिनो जोङो उननि समफोराव नोंथांमोननो बायदि रोखोमनि सायाव बादायलायनाय होबाय थागोन। स' नोंथांमोना जोंनि चेनेलजों आपडेट थाबाय था। स' थेंक इउ फर वाचिं।